हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैयानि खान्थाल बेगर रुनानै लानोसै खान्थाल बेगर ओंख्रि दै दिनैहाय ओमफ्राय नै खान्थाल बेगरजों दाउजों नै गांखंल' खान्थाल बेदरजों दाउ गांखंजों संनोसै लोगोफोर ना गुरनो नागिरदोंमोन आं लोगोफोर फाल्ला जि मोजां रानबाय दैया गोथौआव ओमफ्राय फुङाव आं सिखारनाय लोगो दोखो मेगन मोसेबथाबलायनाय अखा हानानै सेस बुदेरलायबाय ना गुरनांगौआ ना गुरनायजोंसो जानो होननानै लाबोदोंमोन आं बेखौ जाथाराहाय एखमबा साननायफोराबो मोनसेबो मा जाबावसै ओमफ्राय आं दा बेजोंसो जानांसिगोन बेखौ आं फाजासो जानो लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौबो आबजा गैयाबाथाय ओरैनो जानो बायो आं जानोसै आरो गोसोखायसेनो बेजों संनानै ओमफ्राय लोगोफोर नै कुकाराव रुबायानो आंहा खान्थाल बेगर लोगोफोर खान्थाल बेगरजों दाउजों सोर गोथाव मोनो काटलेर गुटि वाव बिमा फिसा सानैल' ना जोंना मोननै बेनो बांद्रायलायोसो खान्थाल बेगर हा मालासो मोनो मोनथारबाय आं खुदै गलायथारबाय जानो लुगैनाया फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय नै बिदिनो स्रा जानोसै ग्रेभियाबो साइज जाथारबाय खान्थाल बेगरजों दाउ गांखंजों लोगोफोर बरिया टेस्टि जोबबाबो सिखारनो रोंनाय नंला मादैनि ओंख्रि संनायखौ खानोसैहाय थाव संख्रि बानलु नांजोबथारबाय आंना दाउ लोगोफोर ओमफ्राय जेबो गैया बानलु गांखंखौ मोनसे ओरैनो ग्रेभि माबा ड्राइ खालामदों आं जाग्रोथारनोसै माबार जानो लुगैनाय हाथाया सालायाव दै गथारबाय देसि नङा दे दाउआ ओमफ्राय आं गांखंखौल' मोजां मोनो बिराद गोथाव मोनो आं गांखंखौ बरिया मेल्ला फुंसे अखा हाबा दङ मोजां जाथारनांगौहाय गोथाव गोथावनो लोगोफोर
गोथाव जानांगौ मोजा cắt đây là được chia na cái đường san này cái tấm nắng phải cái đầu chúng ta làm vậy nhà không cụt mà nó sẽ rau cá nào vậy tôi làm vu sẽ đến nào vậy nam cụt nó làm phúng nó sẽ lại được mà năng rồi khoai ăn chừng sẽ lấy cái sẽ cắt vào vậy phơi đằng này sao cho đằng 하라